हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बरायनाय थाबाय। नै दा नोंथांमोन आं जोंनि गामिनि नुथायखौ नोंथांमोना दिन्थिनो सानदों। लामा आरो हाजो, दैमा, दुब्लि आरो सान हाबनोसै सम। नै नोंथांमोना बे समाव नुनो मोनगोन। जोबजासिम नायलां भिडिअखौ, नोंथांमोना जोबोर मोजां मोजां नुथायफोरखौ नुनो मोनगोन। दा बिदिब्ला लोगोफोर, भिडिअ नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम। नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला कमेन्ट खालामनानै खोन्थाहरगोन। जायगाफोरखौ बेरायफैनो हागोन नोंथांमोना। नै दुब्लिबारि, दैमा आरो बिथिंजाय नोंथांमोना नुनो मोनगोन हाजो, आरो बै खाथियावनो जोंनि गामि, हाजो खाथियाव। दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। आं दा थांगासिनो गामिथिंजाय। नैबे ब्रिज, सान हाबनोसै लोगोफोर।